putula channel दिनै फिन खनसे गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि आरो आंनि बिमा बिफानि आंनि फेमिलिनि जानानै गासैखौबो दिनै बरायहरनाय थाबाय। दिनै मा सान जानांगौ गासैबो आंनि थाम्बनेलखौ नायनानैनो बुजि मोनखाबाय। दिनैनि दिनानो जाबाय जोबोर मोजां मोनसे स्पेशल डे, बेनो जाबाय मादार्स डे। दिनैनि बे स्पेशल डेआव आङो दिनै बिमाखौ मा होनानै बरायनो? गैया आंहा आखायाव थाखा फैसा, गैया आंहा आखायाव सना रुफा, गैया आंहा दिनै आखायाव मुंबोआनो, नाथाय खालि मोनसेल' दङ, बिमा होनाय बोसोन। बे बोसोनखौ लानानैनो दिनै आं बिमानिसिम फंनैसो बाथ्रा लानानैसो फैदों। आसा खालामदों दिनै जायफोरा आंनि बे दिनैनि भिडिअ'खौ नायबाय, जायफोरना बिमा बिफा दङ गासैबो मोजां मोनगोन, आरो जायफोरा बिमा बिफा दङ प्लिज जों दिनै फिसा सासे जानानै बिमा बिफानि सायाव अननाय दङब्ला अन्नानै खनसे दिनैनि बे भिडिअ'खौ लाइक होनो दाबावगार। जुदि नोंथाङा दिनै बिमाखौ बिमानि आथिं हमनानै खुलुमनो रोङाखै, बिफानि आथिं हमनानै बिफाखौ खुलुमनो रोङाखै, बा रोङोब्लाबो दिनैनि दिनखौ नोंथाङा बावनानै थाबाय, अब्लाबो दिनै जुदि नोंथाङा आंनि भिडिअ'खौ नायनानै बिमा बिफाखौ दिनै मादार्स डे होननानै मानिदोंब्ला, गोसोआव बिमा बिफानि फारसे एसे साननाय फैदोंब्ला, प्लिज आं इस्साजों लोगोसे दिनै गासैबो मानिफानाय जागोन। अन्नानै दिनैनि भिडिअ'खौ नायदोंब्ला प्लिज लाइक गंसे थु बिमानि थाखै। गिबियावनो थेंक इउ मामा, नोंदि आंखौ जोनोम होबाय। नैथियाव थेंक इउ बाबा, नोंबो दे आंखौ जोनोम होबाय, गिदिर गोलाव खालामबाय। थेंक इउ बाबा, थेंक इउ होनायनि अनगा आरो आंहा मुंबो गैया नोंसोरनो होनो। आयै, जिउआव मोनसे थांखि लानानै, जिउआव मोनसे सिमां लानानै जोबोर दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नोङो आंखौ नोंनि गोरबोआव 9 मास लानानै हाया हाया खस्थ'यै जोनोम होबाय आयै। आंखौ जोनोम होनायाव जोबोर दुखु खस्थ' मोनदोंमोनब्लाबो, बेसेन गोसा मेगननिफ्राय मोदै बोहैदोंमोनब्लाबो, आंनि समायना रमायना अनथावथाव महरखौ नुनानै बै नोंनि मोनबोनाय दुखु खस्थ' आरो बै नोंनि बोहैबोनाय बेसेन गोसा मेगननि मोदैखौ नों बावगारबाय आयै। अनसुलि आयै, नों जेब्ला आं उन्दै समाव खनले खनले खिथाबाव हासुबाय थादोंमोन, खनले खनले खिथाबाव खिबाय थादोंमोन, थेवबो नोङो मुगैयालासे बायालासे आंनि खिनाय हासुनायखौ बोखारोमोन। अनसुलि आयै, एखनब्ला नों जेब्ला जोबोर ओंखाम उखैनानै जानो जिरायोमोन, खुगायाव खबरसे ओंखाम सोहां जायोमोन, बै समाव आङो गाबनानै होयोमोन, अब्ला नोङो आंखौ अननानै हाखु दाखु नोंनि आखायाव ओंखाम मुजोमसे लानायखौ दोनथ'नानैब्लाबो, गावनि उखैनायखौ दोनथ'नानैब्लाबो नोङो आंखौ थोब्रोम बामनानै लाहैयोमोन आयै। अनसुलि आयै, आरो माब्लाबा नोङो ओंखाम जाफुबाय थानायाव आं खिनानै होयोमोन, अब्लाबो नोङो आंनि खिनायखौ, आंनि खिखौ खि सानालासेनो नोङो लानानैबो जानो गोनां जानानै फैदों। आयै, जेब्ला आंनि गन्थंनिफ्राय गुंग्राय ओंखारो, आंनि गुंग्रायखौ गुंग्राय सानालासे नोङो नोंनि आसि थाइनैजों हुगारनानै, गावनि जियावबो हुगारनानै लानो गोनां जादोंमोन नों आयै। अनसुलि आयै,
नों आंनि अनसुलि बिमा। आयै, जेब्ला आं मानबाय फुनाय सममोन, जानांगौ बै समाव नोङो आंखौ अननानै आंनि हान्थुफोरा साबाय साननानै नोङो आंखौ बामखांनानै लादोंमोन। जेब्ला आं थाबायफुनाय सम, बै समाव जानांगौ आंखौ बहाबा सौग्रुनानै गोलैगोन साननानै बा बबेबा दैफोराव गलांगोन साननानै नोङो आंखौ आखायाव लोगोसे गावजों हमफानानै थाबायदोंमोन। बेसेबांबा गावनि गोरबोजों अननानै मोस्रोम अरसे सिल्ला लांसे नोङो आंखौ फेदेरबोबाय। नाथाय आयै, आं दिनै देरनानैसो नोंनि बै अननायफोरखौ आं बावगारबोजोब्बाय। आयै, जेब्ला आङो जि समनिफ्राय बुजिनो हाबबाय, बै समनिफ्रायनो आं नोंखौ गोबां खस्थ' होबोदों आयै। माब्लाबा जेब्ला नोङो आंखौ मोजांनि थाखाय फुङाव फोजायो, आं सानोमोन आइया आंखौ अना, मेगन सायो। बियो आंखौ अनोमोनब्ला थोजासे आंखौ फुङाव मानो उन्दुनो होआ होननानै आं सानोमोन। आरो आयै, जेब्ला नोङो आंखौ जेबो मावहोआ दांहोआ फुङाव सिखारबानो दै गिलासे लोंहोनानै जेब्ला नों आंखौ लेखा फरायनो होयोमोन, बै समाव आङो उदै साफ्लानानै लेखा फरायालासे थायोमोन। आयै, जेब्ला नोङो आंखौ स्कुल थांनो थाखाय रेडि खालामोमोन, स्कुल थां होननानै बुङोमोन, अब्ला आङो लोमजाफ्लानानैसो थायोमोन। अब्ला आङो स्कुल गैया होननानै थगायनानैसो थायोमोन। आयै, नोङो दे आंखौ मोजांनि थाखाय खालामदोंमोन। आंहा दासो आफसोस, आं मानो बिमानि बोसोनफोरखौ लाबोफ्लाङासै होनना। आरो नों आयै, फंफ्रोमबो खोथायावनो आंखौ साबधान था, मोजाङै सोलों, मोजाङै था, जेब्लायबो मोजाङै सान होननानैल' बुङोमोन। जेब्ला आं लामा हान्थियो, मोजां मानसिजों थां होनना बुङोमोन। जेब्ला आं माबा मोनसे खालामनो नागिरो, मोजांल' खालाम होननानै बुङोमोन। जेब्ला नों गासै बिथिङावबो मोजाङै माव, मोजाङै था, मोजाङै जा, मोजाङै सान होननानै बुङोमोन, बै समाव आं रागा जोङोमोन आयै। आयै, बेबायदिनो अख्राहैनो आंनि दिनफोरा बारबोबाय आरो बेबायदिनो आङो गावनि गोसोजों गावनि हास्थायनाय बायदि सेंग्राबो आं नागिरनानै लाबाय। आं हाबाबो जाबाय। नाथाय आं दा सानदों आयै, जेराव बिमा बिफानि हास्थायनाय गैया, जेराव बिमा बिफानि गोजोन गैया, बेखौ जुदि फिसाफोरा मावोब्ला बेयाव सैनांनाय आरो गाबनांनायसो दङ होननानै। बेबायदिनो दिनै गावनि हास्थायनायजों आं हाबा जाबाय, नाथाय आं खस्थ' मोनबाय। बिमा बिफाखौ देरसिन सानाखैमोन, सेंग्राखौसो देरसिन सानदोंमोन। नाथाय दा जायखौ देरसिन साननानै, बेखौ आंगो साननानै थैस' थांस' बिजों थानो होननानै फैदोंमोन। नाथाय दा बेनो आंखौ फोथायखेबसो। जायखौ दिनै नेवसिनानै फैदोंमोन, दिनै बिसोरसो आंखौ अनसायबोनानै दङ। अनसुलि आयै, नों दिनै दङखायनोसो हयथ' आंबो गोथाङैनो दङ। अनसुला आफा, नों दङखायनोसो हयथ' दिनै आङो गोथाङैनो दङ। आरो लोगोसे न'खरनि गासैखौबो मान बावनो सानो। थेंक इउ आबै, थेंक इउ आदै, आरो थेंक इउ मादै। नोंसोर गासैबो न'खर मोनसेया आंजों दिनैसिम सापर्ट होनानै दङ। नङामोनब्लाथ' मा जालांगौमोन। आरो बिखेखै थेंक इउ होनो सानो आबौ। दिनै नों आबौ आंखौ नागारनानै थांबाय, नाथाय दिनैनि दिनाव बै समाव नोंनि अननायफोरखौ गोसोखांबोदों। I love you आबौ, I love you mom, I love you dad। आयै, नोंनि अननायावनो दिनै आंबो सासे गथ'नि बिमा जाबाय। आं दासो बुजि हाबाय जे सासे बिमाया
गावनि फिसाखौ बेसेबां अनो सासे बिमाया गावनि फिसानि फारसे बेसेबां सिन्ता दङ आयै दिनै आं गाव बिमा जानायखाय आं दासो हमदां हाबाय दासो बुजि मोनहाबाय आं जेरै दा आंनि फिसाखौ अनो आंनि फिसानि फारसे आंहा साननाय दं सिमां दं थांखि दं नोंहाबो आंनि सायाव दङ बुजिबाय आयै बुजिबाय नोंनि गोरबोनि अननायफोरखौ आं हमदां हाबाय बावनो हानाय नङा आयै अनसुलि आयै नों आंनि मालाबाबो बावनो हानाय नङा नोंनि अननायफोरखौ I love you मा I love you फिसा हिन्जाव आंनि फिसा हिन्जाव दिनै सोगाबाय नों आंखौ हेपि मादार्स डे आयै बावनानैसो दङमोन दिनैनि दिनखौ फिसाजो इसायासो गोसोखांहोबाय हेपि मादार्स डे आयै बेबायदिनो अरायसम नोंखौ लोगोआव मोनबाय थाथों जों हेपि मादार्स डे आयै जेसेबां जाबोनाय दायुफ्राफोरखौ आंखौ निमाहा होदो हेपि मादार्स डे आयै साफ्रोमबो नोंसोर आंनि फिसा अरायसम गोजोनै थानो हाथों हेपि मादार्स डे